Hello लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आं चेनेलाव फिन खेबसेबाव बराय हरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनैहायनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै दिनैयो आङो मा देखायनो हायो नोंथांमोनजों देखायलांबाय थानोसै लोगोफोर दिनै एसे बेरायनोबो थांनो नागिरदों आरोना जोंहानि बिजावजालि जानाय लाहानाव ओमफ्राय आं दायो स्कुलाव थांनो ओंखारबोदों लोगोफोर दा स्कुलाव थांना फैग्रोनोसै आङो ओमफ्राय दसेनि उनाव आं नोंथांमोनजों लोगो मोनलायफिनगोन ओमफ्राय आं भिडिअखौ दा स्टार्ट खालामग्रोबाय आरोना लोगोफोर दसेनि उनाव लोगो मोनलायफिनसै बिदिब्ला स्कुलनिफ्राय फैग्रोनोसै आङो स्कुलनिफ्राय फैखांनानै बिसोरनाव बिजावजालि लाहानाव बेरायनो थांनो नागिरदों आरो लोगोफोर ओमफ्राय बेखौ आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर बिदिब्ला दसेनि उनाव लोगो मोनलायनोसै नायलांबाय था जि मोजां खारखादों नै आरो केटामान थैदियक मासथो तीनटा आसले मरिगले नरिले मबाइल चार्जार लादों नै लोगोफोर आंना चार्जारा गाज्रि जाना होबाय बेनिखायनो चार्जार बायनो गोनां जादों आरो ओमफ्राय नै लोगोफोर टाउनाव हाबदों आरो आङो दसे माने आब' लाहा गोरलै मोनदों आरोना लोगोफोर बेनिखायनो गथ'नि थाखाय गस्ला गांसे लांनो होनना नायदों आरो आङो थाङिया गोबावानो जाबायमोन ओमफ्राय नै गस्ला नायगासिनो गाइस स्कुलनिफ्राय फैनानै थांगासिनो आरोना आब' लाहानाव मोनहैसिगोन र' मेथाइ लादों नै Tuno! Ayo! देरखुमाबायनो फिसालाया दिनैसो नायफैनो मोनदों गोबावथार जाबाय नायफैनो मोननो जि मोजां दलर थानो हागोन किउटार आराम गलु मलु होननाय दाउ जानोसै नै दाउ बुथारबायसा किउट दिनैसो नुदों गथ'खौ साहा फुदुंबाय नै साहा लोंनो साहाखौ लोंग्रोना लानोसै दाउ जानोसै नै लोगोफोर दाउजो आरो दैया दाउखौनो सावनो रोङाखै Gila, malay kalah kayo. Di buat orang sebaik ini. Budi buat ber. Cara lagi kau. Apa? Cara di. Nang ni sih. Kita nak apa? Roy di mana kau? Hai kau baik. Kau kan tiba kau senang. Pusing. Saja kau dengan alai. Ini bikin apa dalam bisa berteman di sini. Hai, ada. Jadi kau terus lah. Pindah gas bukan disuruh ngalang kena lepas anggur enggak. Kita sini alis hongna ni film. Ikilan hongna ni jalan siapa nak lalu tu saya bukan sogar lagi nak lain jadi mau nak jalan siapa. ओंखाम जानोसै नै लोगोफोर जोङो ओंख्रिया मोनबाय आरो जोंनिया इनिफ्राय आं नोंथांमोननो भिडिअखौ मोजाङै देखायजोबनो हायासै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन बिदिब्ला दिनै भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय